दा आङो साइकेलजों थांगासिनो दङ बावखुंग्रि हाजोसिम ओमफ्राय आं दा साइकेलजोंसो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय मालायफ्रा बाइकजों जरा जरा कारजों जरा जरा थांजोब्बाय ओमफ्राय आङो दा साइकेलजोंसो थांगासिनो दं आरोना अब्ला दा बावखुंग्रि हाजोआव लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर लामायानो दानो 7 किल'मिटारनि गोजाननिफ्रायनो ब्लक जाखाबाय नै अब्ला हजों जायगायाव बेसेबां गिदिर जाबावगोन आरोना नै लामाफ्रा नायदो फैदो नोंसोर दा उनाव औ दा फैदो जायफोरा गारि लाबोदोंमोन बे बिथांमोना एकदम 5 किल'मिटार गोजाननिफ्रायनो थाबायबोनांबाय आरोना अन्थाव बाथावनो ओमफ्राय आंना साइकेला पार्किं दंना बिराद दामि VIP नि पार्किं दङ बेनिखायनो आंना नै साइकेला सोनो मोनबाय आरोना खुनु खोथा गैया आंनि बिखायाव दङ जाहैबाय बिराद समायना रमायना नोंथांमोननि महरखौ नुहोग्रा आयना नोंथांमोना आयना बर' इउटुब चेनेलखौ जायफोरा हाजोआव फैदोंमोन बे बिथांमोना नायसनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो नङा होमबा लाइक शेयार खालामना हो जै बावखुंग्रिनि लागाय गावस्लानो गावब्रा होजोब खोथा गैया बिबि बिबि बरिया हाय बोलो हाय हाय बरिया माबायदि मोनदों दे बुंदो बरिया मोनदों ना धेमाजिनिफ्राय थेंक इउ क'क्राझार फैबाय मोजां दे मोजां नांदों बिखायाव नाय बिखायाव दुगा नङालै दा नायना हो गासिबो जायफोरा नायसनदों बावखुंग्रि हाजोआव फैनायखौ आयना बर' साबस्क्राइब खालामना हो चेनेला आयना बर' लागायना हो डेन्जार ना बिखायाव आयना दङ आयना बर' फैदों थाव हगार आयना बर' फैदों दा इउटुबाव नुयोबा बिखायाव गावसिना हो हगार आयना बर' फैदों लागावना हो हगार आं गेलानै होथेनायसै आं बेखौ बारहोग्रोनोसै सोनाबार आं लकेसनखौ मोनफैबाय आरोना ओमफ्राय साइकेलखौ आं दा पार्किंआव दोनबाय नै आरो पार्किंआव दोनबाय आंना साइकेला एकदमबारे साथा दङ नै अखा बांखा हाबा नै आंना हेन्देला गज'खासै आरो नोंथांमोना नुगासिनोखा ओमफ्राय दा नै फैगासिनो दङ बिराद लोब रायजो राजाफ्रा गाखोनो थाखाय बावखुंग्रि हाजो एसे इन्जय खालामलांनोसै बावखुंग्रि हाजोआव फैबाय जेला जोंना ओरै आदै जान्था फाग्ला नङा होमबा आदै दे हेन्डसेक ओमफ्राय गाखोहांबाय दा फंबाया गाखोआखै भिडिअ लाबलेखौ बेसेबां सफैगोन बेलाय बे लोगोफोर फैदों जाहैबाय दा बेखौ नेदों दा नोंसोर साबसिन फैग्रोदों दा आं हारसिं बेयाव लोगोफोर दं दा आदै जान्था फाग्लाखौ लोगो मोनबाय आङो भिडिअ नायबाय थायोमोन आरो बेखौ इउटुबावबो फेसबुकावबो नायबाय थायोमोन ओमफ्य बिराद इन्जय आरोना बेनि चेनेला जान्था फाग्ला बिराद इन्टारेस्टिं ओमफ्राय दायो एसे बुंना हरदो आदै नोंनि मुङै एसे नोंनि फलोवार्सफोरखौ एसे माबाना हरदो आरोना एसे मा चेनेल आयना बर' माने आदैमोन आंनि आरोना फलोवार्स जान्था फाग्लानि फलोवार्स नोंथांमोन आरोना नैबे आयना बर'खौ आरोना अननानै सापर्ट खालामदो माने गोजौ थाखोआव थाङो आरोना अननानै नोंसोर सापर्ट होबासो बयबो जायोना आदैमोन मोजां दा आदै आयना बर'खौ आरोना माने अननानै सापर्ट खालामना होबानो जाबाय आदैमोन हेपि बैसागु अननानै सापर्ट खालामनानै बयबो जों बर'जों बर' खालामनो हादों गरसे गरनै नोंथांमोननि अननायाव नङा होमबा गोजोनबाय दे आरो खनसेबाव हेपि इन्जय दामना होदो नङा होमबा इन्जयनि समाव इन्जय लानांगौ नङा होमबा मा होनो आयना बर'खौ मा खालामफुङो नोंसोरो बरिया जेबाबो नायसनाखैबा नायसनदोंब्ला लागायना हो खोथा गैया नानिमोन आयना बर' फैदों लामा हगार आयना बर' फैदों थाबायख'नो हायाबा लामा हगारना हो आरोना एकदमबारे साइड आयनाखौ एसे नायनांसिगोनलाय आरोना माथो हेन्डसामै दङ हाजो गाखोनो एसेबो लेथ्रा जायाखै साफा जासिनो आरोना एसे हेन्डसाम नुबाबो हेन्डसाम नुदों दिनैनि दिनाव माने हेपि बैसागु नालाय दा नै जोंना आदामोन रिपर्टारफ्रा माबा माबि सोंलुनानै फैलायबाय बिसोरो डिडिट लोगो मोनलायबाय गोजोननाय थाबाय नङा होमबा दा माबायदि मोनदों बावखुंग्रि गाखो फैनानै दा हाजोनि गिबि सारि गाखोनो थाखाय गिबियावनो मोखाङाव मन्दिर मोखां दं आरोना नै ओमफ्राय दा गोबां मानसियानो बेहाय बे मन्दिराव बोर बिनो एकदम आशीर्बाद लानो थाखाय बेहाय होंगो दोंगो जादों दा मन्दिराव ना ओमफ्राय आं दा गोसो गोरबोजोंल' आङो इसोरखौ सिबिनोसै आरोना ओमफ्राय आं दा मन्दिराव हाबनाय जानाय नंला गोसो गोरबोजोंल' इसोरखौ सिबिनो थानोसै आरोना ओमफ्राय आं दा नै गाखोलांनोसै गोबां भिर दायो नायलाय हाबनोनो जायगाखौ मोनखाया आरोना लोगोफोर जाहाथे मोजाङै मोजां गाखोनानै मोजां गाहाय फारसे सौफैफिननो हादों बेखौनो आं आनान गसाइयाव आरज खालामबाय आरोना गिबियावनो दा गाखोनोसै आयना बर'आबो गाखोजेनबाय नै एकदम मोननैल' स्टेप गोजौ आरोना फार्स्ट स्टेपआ एसे गोजौ ओमफ्राय सेकेन्ड स्टेपआ एसे थिया आरोना गोजौसिन बारा गिनाङा आरोना हागोन बयबो इसोरनि बोर लानानै फैखादों नोंथांमोना निस्सय न'खराव इसोरनि बोर लानानै फैखादों जायसे हागोन जाफुंसारगोन नोंथांमोना जे खामानि मावनो सानदों बे मोगथां महराव मोन्थों बेखौनो आसा खालामबाय आरोना हाजोखौ माने एसेबां स्पिडआव गाखोनो आरोना एम लानानै दलर गाखोलांबानो निस्सय हाहैगोन नानिमोन गाखोखांबाय नानि गाखोआखै
फैदो लासैनो दे नोंसालाय गाखोबाय दे फैदो दे नानि लासैनो दे दा होलांनोसै आदा गाखोबोनो हाबाय दा मोजां मोना हानानै दे गोजोननाय थाबाय आब' मोजाङै मोजां हाबायना दे गोजोननाय थाबाय हानांगौ बयबो फंबाय मोजां ना दे बरिया आइना बर' फंबाय आइना बर' लागायना हो नङा होमबा आइना बेलथायबाय आयो नायस्रानांगोन ना एसे माथो ओइ दिख' हाबाय दा मादै ए माबायदि मोनखो हानानै मोजां मोनबाय दे गोजोननाय थाबाय मारैबा गाखोनो हायो आइना बर' आदैमोन लागाय साबसक्राइब खालामना हो औ बुहुद थियानै एकदमबारे नानि गाखोनो हाबाय दा दे दा जिरायालासे आइना बर'आ नै फार्स्ट स्टेपखौ खमदेर गाखोखानो हाबाय आरो सेकेन्ड स्टेपल'सै मेन गोजौआनो दा जिरायाखै आरो ना मेंनाया एसे मेंदों थेवबाबो जिरायाखै औ आंनोमोनहाय आदा नाय बरिया आइना बर' गाइस फंबायमोन दा लागायना हो आइना बर' ओमफ्राय लागायना हो खुनु खोथा गैया औ नै आदैमोन मादैमोन बिराद खस्थ'बाबो जेबो नङा बयबो गाखोनो हागोन गाखोफै आइना लादोंना बिराद मोजां न' एसे नायदो आइना नायदो न' आइना नाय ओमफ्राय गाखोदोंना ओंखारदों एथ' होमबालाय जिरायोमोन दे नानिमोन गाखोदोंना ओंखारदों होमबा थुदो सिखारदो नानिमोन फैदो गाखोदोंना ओंखारदों गाखोदों फैदो एकदम आंना ब्राइटनेस खम होनासो खेबो मबाइला चार्ज जोबगोन ना नङाबा एनार्जि बारायदों दे होमबालाय आइना नायनो न' आइना नायग्रोनो नायना होदो एसे केमेरा लानोसै बिसोरखौ भिडिअ'आव होफ्लानोसै बिराद मोजां दे आइना नायना होदो लिस्टिबा एसे मोजां फुवाद अहायबा गन्थं बिजौआव नांलाजोब्बायदां दालां मोनबाय दालाङा बिराद बिहिर जाबाय नै थान्दा फानदों नै सोरबाफोर गांनाय उखैनाय दंब्ला बे आराम बायना जालांनो हागोन आस्ते गाब्रुगोन आइना नायसै आं गाइस गोफा गोखै मोनजाला जोब्बाय गोलोमदैया आइना इधर आओ सामने आ जाओ थाव ले सेंग्राफोरनि गालायना आइना रोम खाम नोंजों आंजों बावखुंग्रि गाखोहैनाया सना नोंजों आंजों बावखुंग्रि गाखोहैनाया गिनांगौ गैला आरोना सनाफोर नैबे मोनसे फिसाल'सै ओमफ्राय बेनिफ्राय मोनबायानो फाइनाल हाजो थिखिनि बिजौखौ मोनबाय आइनाव आं एसे स्राय नायनोसै बेसे बुरजा गोलोमदों हेन्डसाम जादोंना जायाखै गाखोनानै बेखौ नायबाय आरोना ओरै नानिमोन आइना मिनिगासिनो आजामोन गाखोदों ओंखारदों बोरो गाखोबावनांगौ फैदो ओक्सिमोन दे फै नायगासिनो ओरै नानिमोन आइनाखौ नायनाय बिराद मिनिदों खुनु खोथा गैया जोंना नै ब्र हेन्डसेट हेपि बैसागु गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंना बियो आइना उल्था जाबाय आं ब्र'नो आइनाव एसे नायगोनसै आइना लाबोखादों आइना नायखादों बिराद मोजां नुदों आइनाया बिराद मोजां ना सिख्लाबो नुफालायबावोसो मिथिबायना आल्ट्रा नोंना मिस्टि ओमफ्राय साबेसे फैदों ओरैनो ब्र' दङ बुरजा दङ गासिबो दाउला गोजा रावबो दाउज्रुम गैया गोजा गासिबो थांनाय बोसोराव आं बिथांखौ लोगो मोनदों देग्लाय बोसोराव आरो फिन लोगो मोनबावबाय आरो फैगोन बोसोरावबो थैयाबा लोगो मोनबावगोन आसा खालामबाय नोंथांखौबो थैयाबा लास्टिं होबाय थाथों बिथांखौथ' सिनायखायो जोंना एकदम कमेडियान आरोना बिथांखौ जों नुबाय थायो भिडिअ'आव एकदम मस्ट पपुलार आलि खोग्रा हाजो गाखोनो फैयाखै सिख्लाफोर नायनो फैदों ओमफ्राय सिख्लाफोरजों सिथाब आं फट' लानो मोजां मोनो आरोना बैसागु खम जारला मा होनना बुङो
बाहागिरि आयना बड' चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम लाइक कमेन्ट शेयार खालामना हो नोंथांमोनाबो आरोना मोजां मोजां भिडिअ नुबाय थागोन बिथांनि चेनेलावबो आरोना बर'जों बर' सापर्ट होलायलायदो जाहाथे मा होनना बुङो बयबो दावगानो हानाय बायदि आरोना गोसोखौ मोजांबो मोनदों दुखुबो मोनदों माने सिंगोलै फैनांबाय नालाय हिनजावबो गैया सिख्लाबो गैया सिख्लाफोर लाबोफानो नागिरदोंमोन एन्जर सिख्ला बायदि लाइन फैयो बेखौ लाबोबा बे मोनसामानो बेखौ लाबोबा बे मोनसामानो गेजेर हारसिं थांसै आंना हारसिं फैबाय आं एन्जय फंबायमोन बिथांनि लोगोआव फैफानाय खोमा ना औ लोगो दे गोजोननाय थाबाय दे फंबायमोन दे र' खैसे महरखौ नायनोसै नायना होदो आंबो नायनो बावदोंना नायदो नायजोबदो सिख्लाफोरजों सिगिया थागोन नायनो बरिया नायदो दा गाखोनांगौ ना ओंखारनांगौ बिसोरो जों गाखोगोन अब्लालाय माथो मोखां नायबावगौ फैदो ब्र आरो आंनि मोखां नायखाया दे मोजां जाबाय दे आयना ओरै बाहागि ओरै फै नोंथांमोनखौ नैबे आयना बड' आफाखं चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय नोंथांमोना दा बयबो हाजो गाखोनो फैनानै बिराद गोजोननाय मोनो आरो निश्चय गाखोजोबनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय आदाया बहानि लाजिया अखिनो नों लाजिथारा गाखोदो बावखुंग्रि हाजोआव आगैमोन अयथासार बिहिरनि हाजो थिखिनियाव मन्दिराबो ओरैबायदि दोबै मानसिफोर दङ खुलुमखांबाय मा बोर थिखो नोङो बोर बिनायाथ' बिदिनो गोसोनि साननायफोरखौ जाफुंनो आरो गोबाव जोरथों नङा होमबा जुगे गाखोबा फैबाय थानो हाथों आयना नायाबानो जालालै बेवाइफोर सना फंबाय आयना नाय खुनु खोथा गैया नोंथांमोननि थाखायनो लाबोखादों आयनाखौ आयौ दे आगै नाय आगैमोन आयना नाय बिखियाव नायनो माहाय ओरै फै दा फाइनालि आयना बड'आ अनलि 37 मिनिट लाबाय गाहायनिफ्राय गोजौ फारसे गाखोबोनो थाखाय बेबादि आरोना गाखोनायावथ' 25निफ्राय 38 मिनिट बा 40 मिनिटनि गेजेराव हागोन आरो आं दा 37 मिनिट लाबाय आरोना हाजोआव नै गाखांबाय नालाय ओमफ्राय दसे जिरायबाय आरोना ओमफ्राय जाग्राफोर जाबाय एसे थान्दा लोंबाय आरोना ओमफ्राय दा बिराद मोजां बार नांदों दायो बिराद थान्दानो दहाय गाखोजेननानै सौफैनो बिराद गरम मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा बिराद थान्दा मोन्दों नोंसो नङा होमबा फंबाय माबायदि मोन्दों दा बारा मोजां बिराद मोजां थान्दा मोनथारदोंना दा नै हाजोनि सिनारिया नोंथांमोनना आंना केमेराया ल' कुवालिटि नालाय बिराद फकासा बारा मोजां जाया मबाइला माने कुवालिटिया खम नालाय आंना दा बेनोसै आरोना आं खाब्ला सुब्ला दिन्थिनाय जाबाय बारा मोजां हायासै आइफन नङाना मबाइलाबो मोजां क्लियार देखायनो थाखाय ओरै गायथिंबो बिराद मानसि दं गोबांनो आरिजान्था लोगो मोनबावबाय आरिजान्था लोगो मोनबावबाय हाबाय नङा होमबा मोजां हाबाय ओइ आदै मा आयना नायनो दे नायदो बिसिमालाया 30,000 लानाय जाबाय फंबाय थाइब्रै खमनाय खोनादां थाइब्रैखौ माथो आंखौ बे हिसाब नुलायो बेबो गैला नुयो आयौ जा हिसाब नुयो एसेबो हलायासै नामा एसेबो दिनै गाथ'वासै लोगो मोनजेनबाय गाथ'नाय आरो जायगा फैनायनिफ्राय गाथ'नाय आदसा मेकआपनि नङा मेकआपनिसो बारा नङा गारदावबाबो नङा होमबा बरियानो दा आयना नायग्राफ्रा जोंना नायदों आयना फुल आयना नुबाय जोंना आरिजान्था फाग्लाया माबायदि ब्लक खालामो नुवाखै फाग्ला आयौ फिथिंलाबायखायो आयना बड' नुबाय जोंना आरिजान्था फाग्लानि ब्लक खालामनाया फाग्ला देखायो आयना बड' अके थेंक इउ माला कियो माथो बरिया आयना लागाय आदै गोलोमदै मोनामनायनि मा बुस्थु लागाव दासो मोदोमलायनाय माथो सिन सारना होबाय आदैमोना एकदमबारे बरिया लांदों सारा लाबाय सेन्ट्रि मोनदों
दा आं नै गोजौसिन हाजो थिखिनिनि बल्डार गोजौसिनाव दङ आं नै दा जोबथाबाय आरोना बेनो ओमफ्राय बेनिफ्राय आरो गैबावला आरोना बिमा लोखिनि थान नैबे जाबाय आफा बोराइ बाथौनि थान ओमफ्राय हरजाय बिमा बिसहरिनि थान दं आरोना ओमफ्राय दा बेहाय गोबां मानसिफ्रानो फैनानै बेहाय खुलुमदों नोंथांमोना सानो नाङा जे बे हाजो थिखिनियावलाय मा दं नङा होमबा मोदाइ दावदाइनि थानफोर दङ ओमफ्राय बेवहाय मानि थाखाय फैयो बेवहाय गावबा गावनि गोसोनि साननाय हनाय गोजोननायखौ लानो थाखाय बेहाय फैनाय जायो आरोना आं आसा खालामबाय गोबां मानसिफोरानो फैगोन होननानै आसा खालामदोंमोन आरो नेक्स्ट बोसोराव जाहाथे देग्लाय फैनो हायैया उन बोसोराव फैनो हाथों बेखौ मिजिंथिबाय आरोना ओमफ्राय दा गोबां मानसियानो फैदों बेहाय गावबा गावनि गोसोनि रंजानायखौ लानो थाखाय बेहाय फैनाय जादों आरोना ओमफ्राय दा नै गाखोबोगासिनो गाखोबोदों आदै मादै आगै फंबाय बिनानावमोन गोबां मानसिफोरानो बेहाय फैदों आरोना ओमफ्राय बे गावबा गावनि गोजोननाय इन्जयखौ खालामनो थाखाय नोंजों आंजोंबो मिनि खुसि गाखोलायनो थाखाय बे फैनाय जादों आरोना सनाफोर माथोबाव हाजो थिखिनियावथ' गाखोखांबाय ओमफ्राय आइनाबो नै नामायलांसैलाय गाहाय फारसे एकदम गाहायाव मा नुयो मा लोगो मोनो नायनोसैलाय आरोना दे आदैमोन फंबायमोन आजामोन ओक्सिमोन आइनाबो फैदों आइनाबो दं गासिमोन लागाव गाहायाव नामायलांसैलाय आरोना थुदे आगैमोन आजामोन नामायबाय फंबायमोन थुदे आगैमोन लासै आइना नायगौमोन आयै दहायनिफ्राय होनबानो जायोमोन आइनाबो फैदों आइना नायनो नामा लामा हगारना हो आइनाबो इउटुबार आगैमोन गाखो दे बुरिया आदा बोरै मोनखो गाखोनानै बुरिया एकदम बुरिया ना ओमफ्राय नों माबागोन ना माबा लांसिनगोन ओरैजाय गोजौआव ओरै मानखोलांसै औ मानखोलांगोन औ दे मोजाङै मानसि बादि नुदोंना नुदोंब्ला जों मानसिखा पेरासटामुल होनबा जोंना बै माबा खावखांनायासो सोलियो माथा खर' सानायफ्रा आयै बावखुंग्रियावथ' गाखोबोबाय समायना रमायना सिख्लाफोर आयै मेकआप दादेरनायफ्रा मा जाबावनांगौ गोलोमसिजोब्बाय गैला एकदम महरफ्रानो अबस्था गैला आरोना मेकआपजों सोलायजोब्बाय जोंना नानि मोना बोलो फंबाय जै नानि गाखो आइनाया बेलथायदोंलै आंना नै हिनजाव नुदों हिनजाव मानसि बादि नुदों आयौ होनाखैलै नानि बोलो हो आगै मेंबाय नामा मेङाखै दे नानि मेंबाय ओइ बोलो हो दे नानि मेंबाय लासै गाखो नानि मेंबाय दे लासै दे आगैमोन दे ओक्सिमोन नानिमोन मेकआप फुनना फैदोंबा फुरा लसखा आयै नानिमोन बावखुंग्रि हाजो गाखोनायाव सोरबाफोर मेकआप दाफुंना फैदोंबा नानिमोन फुरा 100% लसखा आरोना नोंथांमोननि बिराद गोरोन्थिखा मेकआप फुनना फैनाङा खालमासि देग्लाय फुनना फैबाय खालमासि मेकआपखौ दाफुनखा आरोना आइनाराम बर' माबा आइना बर' आयौ नङा नानि नों मेकआप फुनबोदोंमोन नामा फुनाखै नावरा फुनब्रा खिन्थु मेकआप फुनना फैदोंबा बिराद लसखा आरोना 100% लस सिख्लाफोर नानिमोन मेकआप फुनना दाफैखा जिर'खा आरोना चेन्ज जाजोबखागोन मेकआप फुनना फैदोंबा मेकआप फुनदोंमोन नामा नानि नोङो फुननाङा फुनदोंबा नायनो मोनगौमोन आरो बिदि आरोखि नै नायग्रा गैया होननाया नायमारबायसो नाया होननाया दामानि नायदों ओइ होनाखैलै बन्धुफ्राबो मेकआप फुनदोंमोन नामाथाय बयसफ्राबो मेकआप फुनदोंमोन नामा जा फुनाखै मेकआप फुनबा मा जायो होनदों बिदियाव सिथर जायो ओमफ्राय फैसा लस जायो नङा होमबा 2000 गाहामनि माबा होनानै मा जानांगौ लस जाजोबगोन आरो टाइमबो लस जागोन औ एथ' हाद्रियाव 2000 गाहामनि मैया मेकआप होबाय बे दिनै गैला नोंहा गार्लफ्रेन्ड हरदोंमोन ना मेकआप फुननो आं बिदियाव फैसा गारलाबाया गारनाङालै गारनाङा लस जायो आंना थाव गुबैयानो जायो बेनो बरिया औ बिमा बिफा आदै मादैमोननाव फैसा होना मेकआपनि थाखाय होनाङा बयफ्रेन्ड मारबाय हिनजाव सिख्लाफोरनो मेकआप फुननो दाहरखा फैसा नै दा गोलोमसिनानै सेहेरा एकदमबारे सोलायजोब्बाय फुरा मेकआप फुनना फैदोंबा 100% जिर'खा माने मेकआप फुनना फैदोंमोन नामा आब'मोनहा आइनाबो दं ओक्सि
नायगौमोन ओमफ्राय नों मेकआप फुनना फैदों नामा दों मेकआप फुनाखै मेकआप फुनबा मा जायो होनदोंमोनलाय सिथर जायो नायनायखा जायो आयो ओमफ्राय दा नोंसोरखौ नुसिगोन इउटुबाव आयना बड'आव दा खावब्ला नुबाय एकदमबारे आयनाखौ नायनो न' नाहरदो होमबालाय न' नायदोला मेकआप फुनना फैदोंबा एकदम जिर'खा मेकआप फुनदोंमोन नामा नानि फुननाङा मोजां मानसि बिसोरो मोजां सारिनि फुनाखै फुनदों नामा सोरबा यक्षि आयना बड' दा खावब्ला नुबा लागायना हो माबाखौ गोजाखौ दे फुरा खोथा गैया औ ओंखारलांसै नानि यक्षि फंबाय इन्जय आयना बड' दा लागाय बरिया लागाय आयना बड' Happy enjoy. Buria Adiman. Happy बैसागु. Buria. Adiman. Enjoy. Buria Adi. Mabaदि मोनदों? मोजां मोनदों ना? बिखायाव दं. आगै बिखायाव दं. आगै बिखायाव दं. दा ओंखारलांनोसै नै बिराद थिया आरोना बेहाय फार्स्ट आरो सेकेन्ड बिराद थिया नै दायो ओंखारगासिनो वाव मोखां सुखांबाय आरोना फेसनि बिराद थान्दा मोनबाय आरोना दायो ओमफ्राय आयना सिनायना लानोसै दा हाजोनि गाहाय फारसे फैबाय आरोना मोनफैबाय ओमफ्राय दा दावगालांफिनसै न' फारसे आरोना ओमफ्राय नोंथांमोननो जा हायो आङो दिन्थिनो नाजाबावसै मा खालामनो हायो आयनाबाव बायनांगो आयना हेलो लोगोफोर दायो आङो न' फारसे दावगाबोफिनबाय आरोना बावखुंग्रि हाजोनिफ्राय न' फारसे थांनोसै ओमफ्राय आङो बेखौनो आसा खालामो फैगोन बोसोरावबो नोंथांमोनजों मिलो जुलि बावखुंग्रि हाजोआव फिन खेबसेबाव आरोबाव लोगो मोनफिनगोन आरो गोदान बोसोराव नोंथांमोननि जिउ देहा सोलेरा गोग्गोयै थाथों आरो न'खरनि फेमिलिफोरजों अनलायना थानो हाथों आरो सिगांनि जालांनाय दाय भुल गोरोन्थिफोरनि थाखाय नांलाय खमलायफोरखौ ज्राब बावगारनानै दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारनानै गोदान बोसोराव बयजोंबो मिलो जुलि अनलायना थानो हाथों न'खराव गोजोन फैथों आरो उन समाव नोंथांमोना जेरैबायदि दावगादोंमोन आरो बेनिफ्राय साबसिन हामसियै दावगालांनो हाथों बेखौनो आङो आसा खालामो गोदान बोसोरनि उनाव बयनिबो जिउ देहा सोलेरा गोग्गो आरो गोजोनै थानो हाथों बेखौ आं आसा खालामनानै दिनैनि आंनि भिडिअ ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय होननानै आं बुंनो आरोना लोगोफोर अके बाय आं दा थांबाय थानोसै लोगोफोर